미디어로 봐요. 아니 뭐 가가 어넥 선투스도가. आं सोंनानै नायमानि खेमसि जे नियम खालायो जे अमहाय खालाय स्राद खालायमानि गोथांनो न थेयाबा जों बुनि कम्युनिटी हाय कबा बुनि जे आलका टाइटेल देबरमा हिंदी जमाते रियां हिंदी अब हायरगनुगु थै पाइमानि परे अमहाय खालाय स्राद तांजागु इंगा फियाबा नरनि तिनि नरनि कम्युनिटी फाइनु फाइमानि हिंके गोथांनो न स्राद खायजागु आमा नियम से आं न सोंनान मुचुंमानि बेके आनिनो सानानि हिनै आंबो नरेन्द्र मिडियानि सिगाङाव आं गावखौनो मासा जाखा जों आइगे माफा सुजिनो आमलो गोथां रथ थुगो गोथां पाइलांखौगो बंसनि मुङै तुगुगो हाय हिनै खोनागो हिंके जिदि बाक्रानि जमा सुरु थै थांबायका आरो आरि बाक्रा जमा सु दङ आबोनो जों बसामरि राव अथब बसाला जुत जमा खाय आलोचना खायबा आगे माफा सुजु आमुल बाहाय खोनागो हिंके फायदि जोंबो थिरे बाक्रा जुदु थैयासिनि जोंबो गोथांदे माइसे नानु हाय हिनै जों प्रस्ताब खायलेका हिंके जे गोथां तंफ्रु सिमिदा महाय खालायै चारि जागै दं ना थै पाइमानि यागल बदा महाय थिजा खालाय जाफि आगेबो दङ इंतजार खायनाय टाइम बासिनो आमुलो अनेक कबं थांका खायजाया ओसामो नोतो आगे आमा आफा आचो तिनि गय मागय बुरा बुरि आगेबो खोब टाइम बा खायजाय थांका गाफुरि समय रगो रां माइकि सानांगो बिनिफ्राय दावखाय जुजुत जाति गोष्ठी बंश आदि कुथुमै खायजिनाय खंसा फारि खंनै फारि 10 फारि 50 फारि 80 फारि 100 फारि लायै जुत अमयालनि एलकानि आरो आलकानि फायाराव ताको बुजुत रां खंसा तिसालाय जोंबो खायलायगा सयद जों आगा खायजाया दिनै परम्परा जे त्रिपुरा समाज आरो अजे दफा लां सामाया दिनै त्रिपुरा समाज दरगो आमतो जो कमिटि दङ आगेबो ओमफ्राय दङयै खोनागै दाउ जों मोनो खायनानै प्रस्तुत खायै जों दाउ जरदे खायलाय दङ ओमफ्राय दा किसा बुलो खायमानि परे हिंके अख्रा जागा सामा खोनागो आबो गोथां जों दाबोनो जों माइ बंनाय गोथां माइ चारनाय हिनै जों बुनो प्रस्तुत खाय दाउ जौगालायै बिनि बागै जों माइरं मैरं सङै तवै
tonglah jaga tabu elka basi tako buku somoto jomang lai tonglai tei kaisa sungmung ke monong nai tirprani bisingo bo kwbangma kewa hini khali hini naitong hina bai ke tongo ka abo haini bisingo bo haike omo hai khlai khlaijak bo tabu bo dop hangkomo hai khlai khlaijak bukailai kewa mujum tai besi khajak bu kewa dop hang kewa siminda khaithang na alka je tongnai rok boda khai khayo alok bu khayo ge phatong bu khayo bu khayo sudah kewa mengya tahi besi kabang kewa rok khayo angka je kokmani bisingte khanamani khe je bini umor bobosuk umor pasugui khayo hni khanawo busuk umor rongno tiyei bomo hai khlai khailaino rok bini boyos rok busuk rok tabo chiri bakradini omor 110 বছর কাকা বীর জন্ম 1912 ইংরেজি দাইও চিনে বাকর জন্ম Hingga bersek jora omahai 110 bosor tongkha tonglang mane bisingti tini omahai kenarok je chari laimani je chradok khailaimani pheba agile bini sai okra bini tam buma phahnai abo hairokle khairok phayuni norok no sara saka khlai khna ka ta himba boni buko sadeyak khlai khna ka ini bakra sono bo salagjak ka ama phabo sadak bulak khnai phayo o khna mani darai te chumo ta butte Hingga je tini ni norok jo bini mungui sara docar nanya bini mung khatamo badukti amne nini sini mung hingga Ratiranjan Tripura o kamini mung hingga oh kami nuke gulubuni para hambai